जोंनि बड'फोर गामिनि जानानै जोङो मोनसे माने क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दा बे क्लियारिफिकेसनानो जाहैबाय थांनाय डेटआ मामोनलाय थांनाय 12 थारिखआव जे खान्दोब बर' बिथाङा माखासे बड'फोर गामिया टटेलि BPF जाजोब्बाय बे खोथाखौ लानानै माखासे खोथा होदोंमोन। नाथाय बिदि जों थाङाखै, जों रायजो हिसाबै दङ। आरो माखासे जे बिथाङा बड'फोर गामिया जेबो मोनथाय मोनाखै सरखार बिथिंनिफ्राय बे खोथाखौ होनदोंमोन। खिन्थु जोङो गोबां मोनथाय मोनबोबाय दानि सरखारनिफ्राय। कारेन्ट जायाखैमोन, कारेन्ट जाबाय। लामा जायाखैमोन, 17 बोसोराव BPFआ अन्थाइ थरसे खोलैयाखैमोन बे लामायाव। दा जोङो अन्थाइबो माखासे मा होनो सेंग्रेबेलबो गारफैबाय आरो हाबो जाबाय। आरो गोबां जेनेबा अरुनदय आरो माखासे सरखारि बिथिंनिफ्राय जे मोननांगौ बेखौ जों मोनदों। आरो जों रायजोआ BPFजों जों गैया, गावसोर थाङोबा थांथों, खिन्थु रायजोखौ लांफानानै थांनायाव जोङो खोब दुखु मोननाय फोरमायदों। आरो थगायनानै बिथाङा रायजो राजाफोरखौ लेंखांहोदों। बेनिफ्राय जोंहा मिथिया हसिया जे माखासे रायजोफ्रा थांनाय जादों, जों बेखौ क्लियारिफिकेसन होनाय जाबाय। आरो मा होननानै लेंखांहोआ बिथाङा? बिथाङाथ' गामिनि मिटिंसो होनानै लेंखांहोदोंमोन। नाथाय हौवा हिनजाव लेंखांहोदोंमोन, नाथाय पलिटिकेल माखासे खेथ्र'नि मिटिङावसो लेंखानाय जादों। आरो गामिनि खान्दोब बर' होननाय सासे गामिनि गावबुरा हिसाबै राजखान्थियारि बिथिङाव गामिनि बयखौबो हालमाजि गिदिंनानै लेंखांहोदों। औ, हालमाजि गिदिंनानै लेंखांहोदों बिथाङा। दा बिथाङाथ' गोबां आसनिफोरबो मोनबायमोन, खिन्थु माखासे सिगाङाव PPL दोलोआव दंमोन। नाथाय मा खेथ्रआव BPF खालामखो दा बेखौ जों बुंनो थांला, गावनि खोथासै बियो। दा बिथाङा खिन्थु रायजोखौ थांजोब्बाय, 40 जन जयेन जाबावनांगौ दं, बेखौ जों बुंनायखौ दुखु मोननाय जादों। आरो दा बेनि सायाव दा बिथांजों थांफानाय माखासे सुबुंफोर फैफिनबाय नामा? औ, बिथांजों थांफानायाथ' फैफिनबाय। गोबां रायजोफ्रानो दं बिथांजों थांनाय। दा बिथांमोनहा फैफिनबाय आरो थांखायाखै। औ, मिथियाव थांनाय जादों। आरो मिथियैयाव जेन'बा ओंखारलांनाय हिसाबै बिसोरो पाब्लिकफोरखौ नुनाय लोगो लोगो गावसिनि माखासे फ्लेगखौ बा आर'नाइखौ सोनाय जादों, बे आरो